एक्सट्रा इउटिउबार आदाया जोंना नै गोरबो खुंगुर इउटिउबारखौ बरायनो नागिरदों आरोना आरनायजों कार्बि आंलं थेंक इउ टपन आं खिनो ओंखारदोंबालाय बहा खिनांगोनलै कार्बि आंलं लोगोफोर वर्ल्डनि बिगेस्ट लोगोफोर सिभिलिं लोगोफोर नायनै वर्ल्डनि बिगेस्ट Hey guys, good morning and welcome to my this special episode. But look for the info mane जोंनि कार्बि आंलं जात्राया start जासिगोन. Okay, look for दिनै जाबाय तारिखआ 2 March. Okay, 2022 नि इसे माने आंनि लाइफनि फार्स्ट लोगोफोर लं ड्राइभ जागोन आरोना बि बाइकजों लोगोसे 275 किलोमिटार लोगोफोर ओके तो लोगोफोर बेसेबां जों कार्बि आंलंखौ कभार खालामगोन तो लोगोफोर कार्बि आंलंनि आंनि साबस्क्राइबार नोंथांमोन थांगासिनो दायो लोगोफोर समा बाजिगासिनो फुंनि 6टा लोगोफोर नै दायो जों थांनो थाखाय रेडि ओमफ्राय नै आंखौ दिनै लांनो फैदों पुर ब्लक नै दिनै जोङो बे एनएस दोनो थांसै आरोना 275 किलोमिटार लं ड्राइभ एनएस 125 थारै दे बाय बाय दे जागोन दे दायो जों माने जोंनि जार्निखौ स्टार्ट खालामबाय गासिनो जोङो साबबा जागोन लोगोफोर अके कार्बि आंलं जार्नि हाउ दा जस तो लोगोफोर दायो जों सफैबाय नावकाटा तो नियाव माने सानैसो जोंनिया लोगो जाखागोन आरोना माने जोंदो राइडआव एड जागोन तो लोगोफोर नै जोंनि दायो लोगोफोरा लोगो मोनजोब्बाय निजा दोङो जोंनिया आदा महिलारि वाइड एंगल आदा नै फ्रा गपुरदो आदा फ्रा जस निजा दोङो नै कुनाल निजा दोङो अबंसा रेडि जय विश्वकर्मानि बडोलेण्ड टु कार्बि आंलं लेट्स गो Ang mataku mengkunainya Anggau nubungnya hala Nengkulo nubaynya tayo Angu mintiana ngangku Masa nahana लोगोफोर दायो जोङो माने गुवाहाटी बारबोबाय आरोना ओमफ्राय दायो जों सहैसिगोन लोगोफोर सनापुर आरोना ओमफ्राय लोगोफोर जागा ओरैबायदि मोजां माने आं जाखो बिदि सानाखैमोन आरोना ओरैबायदि बरिया लोगोफोर माने हाजोनि इलाका ओमफ्राय दायो जोङो मथा-मथि लोगोफोर 100+ किलोमिटार जों दान खालामबाय टपन आं खिनो ओंखारदोंबालाय बहा खिनांगोनलै माथि आइ लाभ अबंसा सार्च खालामबानो जाबाय पुर ब्लग सार्च खालामबानो जाबाय फ्रेन्ड जोङो महिलारि वाइड एंगल आदा फैना बोरै मोनखो एकदमबारे so excited माने शिलं लामा ना ओइ लामाया बिदिसो लोगोफोर ओरैबायदि समा बारग'लांदों आङो हमथानो सानो ओके लोगोफोर नै दायो जों सफैलायबाय हेपि धाबा ओमफ्राय दायो जों लोगोफोर न'आव सहैसिगोन आरोना तो उदैया जोंनिया माने थारला बेनिखायनो जों जानलानोसै आरोना ओमफ्राय ओरैबायदि दाम 200 थाखानो ओंखामानो लोगोफोर बाय दा वे माने आपार आसामाव आरो बारा दाम जायो होननाय खोनादों आरोना तो बेनिखायनो लोगोफोर जायो जानो लाखासै ओमफ्राय दायो जों लोगो थांगासिनो एक्सट्रा इउटुबार लानांगौ आरोना तो दायो जों हराव लोगोफोर एक्सट्रा इउटुबार लानानै थाइगोन तो बयबो सिनायखायो जानो हागौ एक्सट्रा इउटुबार नङाबा लोगोफोर तो दायो जों एसे लोगोफोर जानो लानोसै खानायाव अबस्था गैला जों जाखांबाय माने ओमफ्राय दायो जों थांगासिनो महामित्रन्जय मन्दिराव लोगोफोर मामोन बावलाय महामित्रन्जय ना मामोन बावलायबाय दै माने बेयाव लोगोफोर माने वर्ल्डनि सेकेन्ड लार्जेस्ट मोनसे शिवलिंग दङ आरोना दायो बेयाव थांसै बिनिफ्राय सिद्दा कार्बि आंलं लोगोफोर नै दायो जोङो नगाव सहैसिगोन ओमफ्राय नै दायो जोङो लामा गेजेराव नै स्ट्रिट फुड माने जोङो नारिखलनि दै रिसि लोंसै आरोना माने एसे देहाखौ एसे थाजिम मोनथों ट्राइ खालामसै ट्राइ फार्स्ट टाइम लाइफआव चेस गाइस Hey, cheers bro. Cheers. लोंगासिनो सोबनाया अमा गाइखेर जानाय बायदि बोनाया जाबाय Oh my god guys नै फाइनाली बेसांबा गोजान 200 किलोमिटार फैनानै नै लिहर फिथाया नै biggest sibling Oh my god parking फालेना free ना 10 টাকা worldनि biggest लोगोफोर सिभिलिं लोगोफोर नायनै वर्ल्डनि बिगेस्ट लोगोफोर सिभिलिं आरोना ओमफ्राय लोगोफोर बे जायगा बेयो दोङो लोगोफोर नगाव जिल्लायाव नगाव टाउननिफ्राय only 20 किलोमिटारस नोंथांमोना फैनांगोन खोलाहा लोगोफोर नोंथांमोना बे बिगेस्ट सिभिलिं दङ आरोना बे मन्दिरनि मुङानो जाबाय महामित्रन्जय टेम्पल
बिनि हाइटआनो जादों 126 फुट लोगोफोर नायनाय माने खाथियाव थानाय लोगोफोर मानसिफोर नालाय ओरैबायदि उन्दै उन्दै नुयो आरोना थ' लोगोफोर नाय 126 फुटनि मोनसे सिभिलिक माने लोगोफोर आसरित आरोना माने पैसा बुसुल फैनानै बहुत लाब जाबाय आं बेफोरखौ नुनानै थ' लोगोफोर जों माने थांफिनसै लोगोफोर अके माने इसोर नायबाय ओमफ्राय दायो लोगोफोर सिदा थांसै कार्बि आंलं जोंनि एक्सट्रा इउटिउबार ब्र ओरै नुवा मोजां मोनो आं नोंखौ नोंखौल' आं सानबाय थायो फैफिन नोङो आंनि जिउआवनो सना आंनि सना नोंखौल' नायनो फाइनालि सफैबाय जों लोगोफोर कार्बि आंलं लोगोफोर खानाया सेस आरोना ओमफ्राय जोङो फैदोंमोन लोगोफोर फुंनि 6टायाव ओमफ्राय दायो लोगोफोर जाबाय मोनानि 5टा मथा-मथि लोगोफोर 12 घन्टा लोगोफोर जोङो दिनै बाइक सलायबाय माय गड लोगोफोर अके नैबे जाबाय लोगोफोर मडार्न कार्बि आंलं जादों लोगोफोर गासिबो बर' गामि कार्बि आंलंनि थ' लोगोफोर गासिबो एक्सप्लर खालामजोबगोन मा दं मा गैया लोगोफोर जों वाटारफलबो नायनो हानाय आरोना डेन्जार जोंनिया ब्लगिंआनो हेलमेट ब्लगिं खालामो कार्बि आंलं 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 नै जोंनिया फाइनालि जोंनिया बे थाखो one second bro thank you okay थ' दायो जों नै ब्र बिराद गोबाव नेबाय दै जोंखौ माने सरि दै एसे लेट जाबाय जोंनिया भिडिअ लानायफोरावनो थ' दायो जों ब्र'लानि न'आव थांसै आरोना जोंना एक्सट्रा इउटिउबार आदाया जोंना नै गोरबो खुंगुर इउटिउबारखौ बरायनो नागिरदों आरोना आरनायजों दे होमबाखो दासो सानफ्लांदों आं आदानि थाखाय कार्बि आंलं थेंक इउ बाथ्रा गैला जोंसो लाबोनांगौमोन खिन्थु जों रोंदिया औ गासैखौबो नै आरनायजों फरायगासिनो जोंना एक्सट्रा इउटिउबार फेमास बेसो जोंसो लाबोनांगौ जों रावबो रोङाखै गोसोआवनो फैयाखै रावनावबो फाइनालि नै दायो आं एक्सट्रा इउटिउबारनि रुमाव माने उन्दुगासिनो आरोना थ' लोगोफोर गाबोननिफ्राय बहुत धामाका लोगोफोर भिडिअ फैगासिनो थ' स्टे टिउन थ' ओमफ्राय गाबोन जोङो मोनसे वाटारफल बेरायनो थांगोन ना बेलुघाट लोगोफोर ओरैबायदि बुरिया वाटारफल ना थ' स्टेसन लोगोफोर गासैबो देखायलांगासिनो मा दं मा गैया स' दिनै मेंबायबो बुहुत मेंबाय खिन्थु भिडिअ एडिटिं खालामगासिनो दं दायो 1टा जासिगोन टाइमा जिखिजाया जेला गाबोन मर्निंआवनो जों बेलुघाट ओंखारलांनोसै ओमफ्राय जेसेबां हायो बेनिफ्राय एडभान्स फैनानै माने आरो बेयाव लांगिनाव जोंनि मिटिं दंना बेयाव एक्सप्लर खालामफैगोन बिसोरो